लोगोफोर टिपकाय थांनाय लामाखौ नायलाय माबायदि डेन्जार जायगा माने सानाखैमोन आरो जों बेफोरबायदि लामा माबायदि मोनदा दै बरिया गुसु निजोम जायगा बे खाथियाव बरफ गोलैनाय बायदि मोनलाय लांबाय गुसु निजोम जायगा गासिथिं जेरैबो साल दंफां माने साल दंफां साल बागानखौ बारबाय जायो माने गामि गामि माने सोरबा थायोबा दासिमबो न' नुवाखै आरोना मैदेरफोर ओंखारो नामा बे लामायावलाय साहा बागान माबा माने साहा बागानाव दासिमबो जेबो गैथ'वा टिपकाय रड माबाया टिपकाय नोंसिना लाबाय जागोन स्टार्टिंआव टिपकाय गारि गंनै ना मा बिसोरनो मा देखाय ट्राकसो नङा हा ट्राकसोखौ बानाय दे मोजां ट्राकनि मडेल बे र' भाइ बोरायजों बोरायबा ट्रेक्टरजों ट्राकबो दोननो बे माबासो बे माबा जादोंमोन बे माबाफोरसो जादोंमोन ओमफ्राय थेंफाख्रि महामाया गान्धी नेसनेल माबाफोर जादोंमोन बेवहाय एसे बर'फा उपेन्द्र ब्रह्म एक्जिबिसन जादोंमोन उपेन्द्रनाथ ब्रह्म मावबा गोजा आरोना माने बिजनेस सलिड फरायनायनि लामा स्टेज नांला आरोना खिरखिया खुलिजोबना लादो गारिया साना बेजा जोंनाव गैयाथ' बिदि जायगा राबार बागान बे राबार बागान साय बागानाव एसे फिसा बानायनाय बायदि सापातिबो बेसे दङ माने खुलुमबाय मेहुवा ब्लगार दर्शन संसारि आरो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जै हिन्द आङो दा टिपकाय मोनफैबाय जनक कुमार ब्रह्ममोननि न' मोनफैबाय आरो बिसोरनि बिमाजो बा बिसोरनि न'आव सोर सोर दङ आरो दाख्लैबावै सारादुबो थांखांबाय एसे रायज्लायनोसै माबायदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थादो जनक कुमार ब्रह्मनि न' मोनफैबाय ओमफ्राय जोंहा आयंखौ लोगो मोनबाय ओमफ्राय आं दा जनक कुमारनि बा फंबायसो जागोन आंनि उन्दै जाखागोन ओमफ्राय आं आयंजों आरो बिदाजों एसे रायज्लायनोसै माने बिसोरनि न'खराव आयं सारादुथ' थांबायना सारादु थांबायना दाख्लै सनिबाराव बेनिफ्राय सारादु थांबाय आयं बेनिफ्राय आङो जेबो माबा नुनो मोनासै आरो खाम्फा बा बायदिसिना बिदि जेबो नुनो मोनाखै ओमफ्राय जोंनि बर'नि सोरबा गिदिर गोलावफोरा माने खाम्फा जों बेफोरबायदि खाम्फा लुना होगोन बा जोङो बेनि नामाव मोनसे मोजां खाम्फा बानायना होगोन मोजां आरो ना ओरैनो नर्मेल नङा सोरबा बेफोरबायदि दायित्व लादों नामा बेखौथ' माने दायित्व लायाखै जा बिसिनि अनसुंथाइ होफैदों जों बेजोंनो गामियाहाय दायित्व लाबाय जों बेजों बानायसै होननानै दायित्व लादों आरो माने रावबो ना रावबो माने बेफोरबायदि नांगौ बा बेफोरबायदि जेबो दायित्व लायाखै आरो ना जोंनि न'आवनो जों
फिसानि नाम मोनसुंथाइ होफैनायजोंनो जों निजिस्थ' बानायनानै होनोसै होननानै जों बेखौ जा हायो इसेबां खिनि फैनाय लोगो लोगो मोनसे रायजोफोर आं जोबोद दुखु मोनदों आंनि दुखुआ बेनो आरोना आं रावखौबो थांखिनानै बुंला दा बुंबाबो मानसिफ्रा गाज्रि मोनगोन माने आंनि न'आवनो बेफोरबायदि हारिनि सेक्रिफाइस नांनानै थैना थांबाय थैना थांनायनि उनाव दिनै आंनि आदानि लोगोफोरा बा आदानि जाय सेक्रिफाइस खालामग्राफोर बिसोर कररपति गोजा आरो जायफोर सेक्रिफाइस खालामाखै बैसोरजों खिथु खिथु थाफाग्रा बिसोरबो कररपति गोजा बे कररपति गोजा बा जाय सेक्रिफाइस खालामनानैबो थैलांबाय दिनैसिम जोंनि बर' हारियाव माने सेक्रिफाइस खालामग्रा थैनायनि उनाव जेनेबा रावबो मोनसेबो बेनि नामाव गिदिर खाम्फा लुनानै होआ होनबा बरजाया माने जाय सेक्रिफाइस खालामनानै थैना थांबाय जेनेबा बिलटिनियानो जा एनडिबियानो जा आंनि जोंनि एरियायावथ' आं सासेल' बिलटिनि न'आव खाम्फा बानायना होनाय बायदि मोनदों आरो बाखि जोंनि बिदा आरो आंनि आदानि लोगोफोर खाथियावनो थैनाय दंबायो दिनैसिम जोंनि बर' हारिनि गिदिरफोरा मानोना दिनैसिम मोनसे बिथांनि मुङाव गिदिर खाम्फा लुना होनि जोङो जाहाथे बिथांनि आत्माया मायबा मोनसे माने गोजोननाय मोनगोन आरो रायजोफोरा नुनानै सिनायथो उमुगा हारिनि सेक्रिफाइस खालामनानै थैनानै थांबाय नंगौना नङा मोनसे रायजोफोरा बाय नोजोरा बेनाव गोलैगोन मोनसे मोजां खाम्फाबा नंगौना नङा होमबा जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनैसिम रावबो बिदि खालामनानै होआ थैबाय दिनै आं बेयावबो नुफैमारबाय आं जोबोर दुखु मोनदों आरो जाहाथे जोंनि गिदिर गोलावफोरा हायोब्ला बिथां जनक कुमार ब्रह्मनि न'आव फैनानै प्लिज सोरबा आं रावखौबो थांखिनानै बुङा सोरबा गिदिर गोलावफोरा अननाय दङब्ला हारिनि सेक्रिफाइस खालामग्राफोरनि सायाव अननाय दङब्ला बा सोरबा बिथांनि लोगोफोर एनडिबि मानिमोन एसनिमोन ना एनडिबि एसनि आदामोन बा फंबायमोन अननानै नोंसोरो एसे माने बेफोर खामानिखौ मावनो नाजा रायजोफोराबो गोजोननाय मोनगोन आरो जोंफोर गोजोननाय मोनगोन मानो होनब्ला बिमा बिफाया जोबोर दुखु मोनो बा बिदा फंबायाबो अब्ला सासे मानसिनो मोनसे लामायाव गिदिर खाम्फा बानायना होनायाव जेबो माने लस जाया आरो खहा जाया आं बेखौ लुबैयो आरो दुखु मोनो ओमफ्राय दिनै बे हालोदानो दङ आं बेखौनो बुंनो सानो आरो जोंनि बर' हारिनि जायफोरा गिदिर गोलावफोर अननानै प्लिज बिथांनि न'खराव मोनसे गिदिर खाम्फा बानायनानै हो जाहाथे न'खरनियाबो गोजोनगोन आं बेखौनो बुंनो सानो आरो ओमफ्राय आयं आंखौथ' मिथिखागौ खोमा आंहाबोथ' नोंसोर गासैबो मिथिखागौ जेबो गैया राहा गैया उफाय गैया गोसोआल' गुवार आरो जेबो गैया मानसिया जिर' बेलेन्स होनबाबो खोथा गैया आं जा मोनसे अनसुंथाइ होदो फिसा अनसुंथाइ आरो आंखौ बे अनसुंथाइ होनायाव दाख्लैबावै आङो सासे जोंनिनो क'क्राझार सालाकाथिनि सांग्रां मुवारि होननाय बिथाङा आंनो दाख्लैबावै एसे फैसा हरदोंमोन अननानै आंनो आरोना बेनिफ्राय बिथाङा एसे हरदों आंनो अननानै सांग्रां औवारि आं बिथांनि नामखौ लाबावगोन दिनैबो आंनि फंबायसो जाखागोन बा आयं आं जा एसे अनसुंथाइ होदो बेखौनो मोनसे गिदिर बुस्थु होनाय बायदि लाबानो जाबाय आयं दे थोरना लांदो आंनि फिसाफोरखौबो सानैखौबो गथ'गा Video, nah gue di jangkar gitu, bentar lah sini tablo bro, tablo. Ayo orang itu mun sih. No. मेथाइ जाया नोङो ओइले होमबा ini Ili, sana dong. Kenapa nangis ya? Nangis lama tuh.
जागोन दे पेकेट चिकेन दे रानै रानै जादो नोंसोरबो जा ओरैनो आं मा गथ'फोरनो ओइनै मोननै दङ मोननै बैनो मोनसे सासेनो मोनसे सासेनो मोनसेबाव मोननै दा बुरजा दङ ना नोंसोरो मिथाइ गंजा गथ'फोरनि गंजा दे थाङो थाङो